जुक्ति नङा गभर्नमेन्टनि दा 10,000 जननि बारा पाब्लिकफोरखौ अबेबा बासखौ तामुलपुराव लाखिदों अबेबा बाक्सायाव लाखिदों दा थिग बिदिनो बेवहाय लाखिनाय बायदिनो सब जायगायावनो बिदिनो लाखि लाखा खालामबाय थादों बिसोरो दा खोथाया बेनो बिटिआर मोनखांनानैब्लाबो जोंनि बड'लेण्डनि मुभमेन्टखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मानो बेबायदि साप्रेस खालामनानै दोननो नागिरदों जोंखौ बड'लेण्ड फिनाया गाज्रि नामा बड'लेण्डआ जोंनि मोन्थाय नंगौना नङा जोंनि जन्म मोन्थाय बियो जोङो बर'फ्रा 6 शिड्युलनि आन्दाराव संबिधाननि आन्दाराव आर्टिकेल 3-4 नि आन्दाराव जोङो बड'लेण्डखौ मोननांगौ मोन्थाया जोंनि 6 शिड्युलनि आन्दारावबो जोंहा मोनसे काउन्सिल दंखायो बे काउन्सिलनि आन्दाराव जोंहा मोनसे राइट्स दंखायो जे जों जोंनि जायगायाव मुभमेन्ट खालामनो हायो राइट टु मुभमेन्ट दङ जोंहा ट्राइबेलफ्रा मोनसे सिकिउरिटि दङ बेल' नङा UN आवबो इउनाइटेड नेशनावबो जोंहा आर्टिकेल 1 निफ्राय लानानै 12 सिम UN डिक्लेरेशन फर इन्डिजिनियास पिपल्स राइट होननाय मोनसे ल' दङ बेवहाय आर्टिकेल 1 निफ्राय 10 सिम जोंखौ बड'लेण्ड मोननांगौ होननानै लिरनाय दङ ट्राइबेलफ्रा इन्डिजिनियास मानसिफ्रा सेल्फ डिटारमिनेशन मोननांगौ होननानै लिरनाय दङ होमब्ला अबेनि गभर्नमेन्ट बेलाय हु इज दैट DC to stop our permission we the Bodos are the son of soil you should ask permission from us Bodos Yes. we have the every right to stage demonstration democratically and constitutionally किन्तु जोंनि कन्स्टिटिउशनेल जोंनि डेमोक्रेटिक राइट्सखौ बिसोरो भायलेट खालामदों इलिगेला जों नङा रायजो राजाफोर इलिगेला बिसोरसो आसाम पुलिस ओमफ्राय बिटिआर गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टआसो इलिगेला जों बर'फ्रा नङा BoNSUआ नङा बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियनआ दिनै 2.5 बोसोर जाबाय मालाबा नो बड'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 खोनाबायमोन नामा 2.5 बोसोर स्टप जानानै थादों बेखौ बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन BoNSUआ रिभाइभ खालामफिनदों 2.5 बोसोरनि उनाव 2020 नि उनाव रिभाइभ खालामफिनदों दंबा सोरबा पलिटिकेल लिडार दा जाय गाद्दियाव जिरायदों एसि रुमाव जिरायदों बे मानसिया दंबा डिभाइड आसाम 50-50 होननानै मिडियायाव फंसे बुंलाय मैया दाखालि BoNSUखौ उमुक बुंबाय गाज्रि बुंबाय मोजां बुंबाय किन्तु डिभाइड आसाम 50-50 बुंनायनि दंबा BoNSUआ चेलेन्ज खालामो बिटिआर रुलिं गभर्नमेन्टआव जायना दं डिभाइड आसाम 50-50 होननानै बुंलाय BoNSUआ बिसोरखौबो वेलकाम खालामगोन जोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव दिनै जानो हागौ जोंनि उदालगुरिनि प्रग्रामखौ उदालगुरिनि जायगाखौ बिसोरो पुलिसफ्रा रेस्ट्रिक्ट खालामदों किन्तु जोङो नैबे बाङालिपारानि बे फोथाराव जोङो डेमनस्ट्रेसनखौ 10,000 नङाबाबो जों दा जेसेबां दङ जों बेजोंनो स्ल'गान होनानै जों बे प्रग्रामखौ जागायगोन आरो जोङो बिनि उनाव साफा एडमिनिस्ट्रेसननि मानसि जाय DC दङ जाय SP दङ जाय एडिशनेल DC दङ जाय एडिशनेल SP दङ बिसोरखौ जोङो PIL होगोन बयबो सिगनेचार होजोब जोङो कर्टआव थांनानै PIL होगोन पेटिसन होगोन जोङो जे बर'फोर ट्राइबेलफोरखौ बेबायदि खालामनो मोना बेबायदि आनकन्स्टिटिउसनेल आनडेम'क्रेटिक बेफोरबायदि अयनायखौ इनजास्टिसखौ जाहाथे आरोबाव फिउचाराव दाजाथों जों बेखौ PIL होगोन लिगेलि जों थांगोन जोंनि थाखाय हाथियारानो जाहैबाय जोंनि संबिधान जोंनि आयेन जों बेजों थांगोन
बिसोरो इलिगेल खामानि मावदों दिनै जों बेखौ मिडियाफोरावबो जों बेरखांहोनांगोन आरो जोङो कर्टनि थ्रुयैबो एक्सन लानांगोन जोङो दा जागायजेननो थाखाय जोङो स्ल'गानजों जागायनोसै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्ल'गान जे जय बर' हारिनि जय बर' हारिनि divide us all no Bodoland no rest no Bodoland no rest no Bodoland no rest jai बर' हारिनि jai बर' हारिनि we want justice anti-democratic government down anti-constitutional government down we want justice no Bodoland no rest divide us all divide us all